आं मैयाथ' फाथ्था मोनदों देवबार हाथायाव। ओमफ्राय इयो 30 थाखा लादों, इयो 80 थाखा। हाथाइनिफ्राय मा मा लाबोखो? 90 थाखा लादों, 90 थाखा। 90 थाखा लादों इयो। नोंनालाय बेसेबां? आंना बेयो। मा मैगं लानो? 100 थाखा। जोसाफोरा। ओइ हाजोनिफ्राय दै फैनाय बरियाथार। सोरबा सेल्फि लालायलायगोन नै बा। वाटारफल अरुणाचल जर्जिं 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 लामा। एसे जायगा नायथिंदों। जर्जिं लामा बिराद गोजौ, चाइना बर्डार खाथियाव। हाजोफ्रा गोजौथार। बिराद डेन्जार जायगानि जर्जिं लामा। बेफोर हाजोआ मबाइलाव गिदिर नुवा सानो, बिराद गोजौ, डेन्जार गोजौ बेफोरो। नै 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 मैगंबो खादों नै इयाव मानसिफ्रा। बिराद मैगं दं हाग्रानि, बिराद मोजां मोजां। बिराद डेन्जार हाजोआ। नै बैफोर डेन्जार हाजो, बिराद समायना, बिराद गोजौ हाजो, बिराद गोजौ गोजौ हाजोआ डेन्जार। मबाइलाव गाहायसो नुयो, डेन्जार गाज्रि जायगा। सोरनिबा गारिबो गंसे दंलायो नै, डेन्जार स्कुटिया नै बल फिसा नै। बेरायगासिनो दं एसे। बैयाव सासे दंबावो। बैनो दैमाया। जर्जिंनिफ्राय फैनाय दै बियो। जर्जिंनिफ्राय बै बेयो ओरैजाय मोनसे फैयो जर्जिं, बियो ओरैजाय जर्जिं थाङो। जर्जिं बै अबेनिफ्राय फैयो मिथिया। बिराद गोथौ आरो बिराद गोजौ। बेनो डेन्जार हिमालय बेफोरो। बिराद डेन्जार जायगा बेफोरो। मा जायगा होनो बेखौ? मा बिराद मोजां वाटारफल मोनसे दं। जागोन जोङो दा जागोन जों दा एवनानै। नायदो बदिफ्रा। मैगं नागिरफैदों, जोबोद मैगं दं इयाव। बेयाव साम' मोनो आरो नै हाग्रानि नाया नै, हाग्रानिखौ जाया जों बे नाखौ। थांबाय थांबाय, समायना हाजोनिफ्राय गबोदों, मोजां मोजां सिख्लाफ्रा बियो। हाजोनि दै स्राय स्राय। जोहोलावफ्रा। सासे थांगासिनो दं, माबा नुहुरदों। नै ओरै साथा हमजालायनाय बायदि लादों जोङो। नै। नै बेखौ लरि फाता होनो। लरि पाता होनो नो माबा नै मैगङाबो। लरि दामादों आङो लाइन थांबावदोंसो बावनो। थागोन हाया। मा बुस्थु दे बियो? सोरबा मिथियोबा कमेन्टआव खिथाहर। नै सातथा हाजो बारना फैनानै नुवाखै, दासो लोगो मोनबाय आं। जलफाय फिथाइ बायदिसो माथो ना? मोजां मन्थ गायनाय बायदि खोनालायदों। मा बुंलाबायदों? आं जाग्रा होननानै जि गोजाननिफ्राय लाबोबाय आं। जलफाय इसको मत खाओ होनना बुंगारबाय, ज्राब गारबाय आं बाला। एकदम हाग्रानि जलफि बिफां बायदि बैयाव माबायाव बाखोनायावहाय। गनायाव। अ माबायाव मायुङाव। बे केम्प बारनानै। लामा लामा उन्दुलाबाय थादों, थाइसे जाबाव थाबाय थादों माने। एखे जानो। सोरखौबा अरफ्लानानै गारलायनाय नुदों आङो। आं जायखिजाया ओरै सोनानै ओरैसो अरदोंल', माथो बोराथार बोब्रा। ओमफ्राय आखायाव लाना फैबाय, जाया होनना बुंबायना। हनै बे बुस्थुखौ लाबोनो नागिरदों, हनै बे बुस्थुआनो। गोलावनो दानथारदो एसे फटकनि माबानि। नै बे बुस्थुआनो बे बिबारखौ लायथारदों सासे। जखाबाय। गोलैबाय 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 गोलैबाय। जादो। नै थालिर फिथाइया मायाव थायदों नायलाय नायलाय नाय, नै अरुणाचलनि थालिरा हनै हनै माबा मैगं मोनलायबाय हनै नै। मैथा सिख्लानो माबा हनै हनै हनै। लाजोबथारैखौ बिराद बरिया नायो जानो। लावथिबो दङ हनै हनै हनै। साम'नि। साम'नि लावथि। चलो भाई चलो। हाजो थिखिनियाव मोनफैलायबाय नै। हाँ भाई, चलो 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 भाई। गाखोनो हालाया नै, बिराद गोजौ हाजोआ। लामाफ्रा सल'बाथा खोन्थादों नै, हासिब बागान दंसोयो बेयाव नै, जारु दंफां दङ। मा बुस्थु लादों बियो? रायजोफोरा। गार्जेनफोरा बरखौ सायाव या सबे। मा लाबोखो नोंसोरो? थालिर मैगं लाबोबाय। मा मोनबोखो? लोगोफोर, आंनिया ललिपाप मोनदों देवबार हाथायाव। दाबा इयो 30 थाखा लादों, इयो 80 थाखा। हाथायनिफ्राय मा लाबोखो? 90 थाखा लादों इयो। नोंनालाय बेसे लानाय? नै सासे दंबावो सिगाङाव, मा मैगं लानो? 100 थाखा। अ।